दा आङो मोननै समस्तियाव हाग्रामानि एगेन्सि नमिनेशन होबाय देबरगाव समस्ति आरो चिरांदुवार समस्तियाव आरो रायजोनि अननाय रायजोनि आशीर्बाद लानानै एबार बिटिसिनि रायजो राजाफ्रा बिपिएफखौ बिटिसिनि पलिटिक्सनिफ्राय आउट खालामनो थाखाय बे समखौ 22 तारिखखौ नेगासिनो दङ आरो मोननैबो समस्तियाव हाग्रामाया जेननाया खाथां गतिके बे इलेक्शननि उनावनो आरो बिपिएफ नाय जोंनि बिटिसि माबायाव पलिटिक्सआव आरो थानाय नंला आं बिनि सोमोन्दै जेबो बुङा बे आंनि इसु नङा। थैंक यू सर। दा आङो मोननै समस्तियाव हाग्रामानि एगेन्सि नमिनेशन होबाय देबरगाव समस्ति आरो चिरांदुवार समस्तियाव आरो रायजोनि अननाय रायजोनि आशीर्बाद लानानै एबार बिटिसिनि रायजो राजाफ्रा बिपिएफखौ बिटिसिनि पलिटिक्सनिफ्राय आउट खालामनो थाखाय बे समखौ 22 तारिखखौ नेगासिनो दङ आरो मोननैबो समस्तियाव हाग्रामाया जेननाया खाथां गतिके बे इलेक्शननि उनावनो आरो बिपिएफ नाय जोंनि बिटिसि माबायाव पलिटिक्सआव आरो थानाय नंला आं बिनि सोमोन्दै जेबो बुङा बे आंनि इसु नङा। थैंक यू सर। दा आङो मोननै समस्तियाव हाग्रामानि एगेन्सि नमिनेशन होबाय देबरगाव समस्ति आरो चिरांदुवार समस्तियाव आरो रायजोनि अननाय रायजोनि आशीर्बाद लानानै एबार बिटिसिनि रायजो राजाफ्रा बिपिएफखौ बिटिसिनि पलिटिक्सनिफ्राय आउट खालामनो थाखाय बे समखौ 22 तारिखखौ नेगासिनो दङ आरो मोननैबो समस्तियाव हाग्रामाया जेननाया खाथां गतिके बे इलेक्शननि उनावनो आरो बिपिएफ नाय जोंनि बिटिसि माबायाव पलिटिक्सआव आरो थानाय नंला आं बिनि सोमोन्दै जेबो बुङा बे आंनि इसु नङा। थैंक यू सर। दा आङो मोननै समस्तियाव हाग्रामानि एगेन्सि नमिनेशन होबाय देबरगाव समस्ति आरो चिरांदुवार समस्तियाव आरो रायजोनि अननाय रायजोनि आशीर्बाद लानानै एबार बिटिसिनि रायजो राजाफ्रा बिपिएफखौ बिटिसिनि पलिटिक्सनिफ्राय आउट खालामनो थाखाय बे समखौ 22 तारिखखौ नेगासिनो दङ आरो मोननैबो समस्तियाव हाग्रामाया जेननाया खाथां गतिके बे इलेक्शननि उनावनो आरो बिपिएफ नाय जोंनि बिटिसि माबायाव पलिटिक्सआव आरो थानाय नंला आं बिनि सोमोन्दै जेबो बुङा बे आंनि इसु नङा। थैंक यू सर।